बिटिआर मोनखांनायनि उनाव जितु बिटिसि 6 शेड्यूलनि मर्यादाया बेसेबांसिम लास्टिं जानानै दं बेसेबांसिम सोलिदों दा बेखौ जों क्वेश्चन मार्क बर' माहारि फरायसा आफादा नैबे जोंनि डिमाकुसिनि हाई सेकेन्डारि स्कुलनि नैबे कमिउनिटि हलाव दिनै गोबां बर' आफादफोर जेरै अल इन्डिया बड' नेशनेल लीग फर सेपारेट स्टेटहुड अल बड' सिनियर सिटिजेन्स फराम इउनाइटेड ट्राइबल अर्गेनाइजेशन अफ आसाम बर' राइटार्स एकाडेमी सिटिजेन्स राइट्स मुभमेन्ट कमिटि आरो ओरैजाय जोंहा एक्स भलुन्टियार फोर्स गासै आफादजों आरो गासैबो बे उदालगुरि डिस्ट्रिक्ट तामुलपुर बाक्सा डिस्ट्रिक्ट आरो जोंनि क'क्राझार चिरांनि गासैबो इन्टेलेक्चुवेल्स बिथांमोनजों जों जयैनो नैबे जोंनि डिलिमिटेशननि सायाव जों गुवारै सावरायदों दा बिनि गेजेरावहाय जोंहा थांनाय 2001 जे मोनसे डिलिमिटेशननि मोनसे कमिसन दादोंमोन गोदानै दा कुलदीप सिंह बिथांनि दैदेननायाव चेयारमेनशिपनि दैदेननायाव दा बेयावहाय जोंहा बिटिसिआव 6 शेड्यूल माने 6 शेड्यूल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलाव मोननै जोंहा पार्लियामेन्टारि सिट्स मोनदोंमोन मोनसे क'क्राझार आरो उदालगुरि दा आज पर बिटिसि 6 शेड्यूल नि जि मोनसे राइट्स आर्टिकल 330 आरो आर्टिकल 332A नि बादे दिनै एसेम्बलि आरो पार्लियामेन्टारि सिट्सआ दिनै बेयावहाय एसटि रिजार्भेशन जानायनि जोंहा मोनसे राइट्स दंमोन दा बेखौ नोजोर बोनानै जोंहा डिलिमिटेशन कमिटि बे डिलिमिटेशन कमिटिया जोंनि भारतनि चिफ इलेक्शन कमिसन बिथांमोनजों थांनानै गुवारैनो जिहेतु क'क्राझारखौबो एसटियावनो लाखिफिननांगौ आरो उदालगुरिखौ गोदानै मोनसे दाफामनानै बेखौबो एसटि रिजार्भेशन खालामनांगौ होननानै जों बै समावनो दैथायहरदोंमोन आरो बेजों लोगोसे जोंनि बेसेबां थांनाय समाव 14था जि मोनसे LAC 12थानिफ्राय 14था बानायनायनि जि खोथा दंमोन बेखौ नोजोर बोनानै जों गासैबो एसटि रिजार्भेशनाव आन्डार आर्टिकल 332 नि बादे गासैबो एसटि रिजार्भेशन जानांगौ होननानै बेखौबो चिफ इलेक्शन कमिसन बिथांमोनजों जों सावरायहैदोंमोन नाथाय दिनै जों नुनो मोन्दों जिहेतु आउट अफ 14नि जि प्रप'जल दंमोन बेवहाय दा 15 जानानै फैबाय जों बेखौ गनायो नाथाय जोंनि एसटि जि मोनसे रिजार्भेशना बारायनांगौमोन जिहेतु जोंहा 2003नि जि बिटिसि सुक्तिनि जि मोनसे मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्ट 4.7 पेराग्राफावहाय ओरैबायदि लिरनाय दङ क्लियारलि लिरनाय दङ दि 2003 सिम जि मोनसे गोदानै काउन्सिल जाबाय 6 शेड्यूल बे काउन्सिल दानायावहाय जि थांनाय अलरेडि एक्जिस्टिं जि स्टेट लेजिस्लेटिभ एसेम्बलि दं 12था बियो आज इट इज रिटेन जागोन नाथाय फैबाय थानाय समाव जेब्ला बियो गोदान मोनसे डिलिमिटेशन दागोन बे समावहाय बेखौहाय as per the constitution provided in the 6th schedule constitution बिनि आर्टिकल बादे 330 आरो 332 नि जि मोनसे राइट्स बादे बे एसटि रिजार्भेशन जानांगौमोन दिनै जोंहा 12थानिफ्राय 15था बानायबाय बे 15थानि गेजेराव जोंना आनरिजार्भ जानो मोना रिजार्भआसो बारायनांगौमोन बे as per the 6th schedule norms दा बे टटेल माने राइट्स माने ट्राइबेलफोरनि जि कन्स्टिटिउसनेल राइट्स जि मोनसे मोनथाय बेखौ इलेक्शन कमिसन अफ इन्डियाया टटेलि भायलेट खालामदों आरो बेनि गेजेरावनो जों 100% जास्टिफाइड जों चेलेन्ज खालामोब्लासो जों बे राइट्सखौ जों मोननो हागोन मानो होनबा बे संबैधानिक दा बिनि सायाव जोङो भारतनि प्रेसिडेन्ट जेब्ला दाख्लै 20 तारिख जुनावहाय डिलिमिटेशननि जि ड्राफ्ट नटिफिकेशन ओंखारबाय बेयाव जोंनि BoNSUल' नङा गोबां जोंनि माहारियारि आफादफ्रा दिनै दुखु मोननानै जों डाइरेक्ट मानगोनां प्रेसिडेन्ट अफ इन्डिया हर एक्सेलेन्सि मिसेस द्रौपदी मुर्मु बिथांजों जों गुवारैनो सावरायहैबाय दा बे इस्युखौ लानानै जों सावरायदों जिहेतु जोंहा बिटिसि 6 शेड्यूलाव जे जोंनि मोननांगौ मोनथाय बादि आर्टिकल 330 आरो 332 नि गेजेराव जोंनि गासैबो स्टेट एसेम्बलि आरो गासैबो पार्लियामेन्टारि सिट्सआ बिनि गेजेराव एसटि जानांगौमोन नाथाय बेखौ टटेल भायलेसन खालामदों आरो ट्राइबेलफोरखौ नेग्लिजेन्स खालामनानै ट्राइबेलफोरनि राइट्सखौ दिनै सिफायनानै पलिटिकेल जि सेल्फ डिटारमिनेशन दंमोन राजनितिक जि अधिकार मोननांगौमोन दिनै आसाम सरकारा बेखौ षड़यन्त्र खालामनानै एन्टि बर' मानसिफ्रा दिनै फोजोबस्रांदों होननानै जों प्रेसिडेन्ट अफ इन्डियानो गुवारै जों फोरमायदों बिथाङा दुखु फोरमायदों आरो बिनि सायाव
भारत सरकारजों सावरायनायनि जि मोनसे बेबस्था बिथाङा बेखौ जोंनि सिगाङाव पजिटिभ रेसपन्स होदों। बे आसाम सरकारा बिटिसि 6 सिडुलाव जि मोनसे अर्डार हरोब्ला बे अर्डारखौहाय एसेम्ब्लियावहाय जानाय जायैखौ पास खालामनानै बेखौ बेक खालामनो हानाय बिटिसि 6 सिडुलनि जि मोनसे मर्यादा बे दङ। नाथाय बिटिआर मोनखांनायनि उनाव जितु बिटिसि 6 सिडुलनि मर्यादाया बेसेबांसिम लास्टिं जानानै दं, बेसेबांसिम सोलिदों, दा बेखौ जों कुइसन मार्क। दिनै जि मोनसे बिटिसिआव सोलिदों, जितु जोंनि डेपुटि कमिशनारनो आसाम सरकारा जि मोनसे राइट्स होदों, जि मोनसे इमप्लिमेन्टेसन खालामनाय, जि मोनसे नायबिजिरनो हानाय, जि मोनसे पलिसि खालामनायनि, दा बेखौ नायोब्ला जोंनि बिटिसि ओनसोला जेनेरेल एडमिनिस्ट्रेसनाव थांबाय बेखौ जों नुनो मोनदों। मानो होनब्ला दिनै डेपुटि कमिशनारा आसाम गभर्नमेन्टनि मोनसे एजेन्ट, जायखौ आसाम गभर्नमेन्टआल' हम डिपार्टमेन्टआ बाहायनो हायो। दा बिटिसि as per the बिटिसि एग्रिमेन्ट मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टनि बादे दिनै डेपुटि कमिशनारखौ बिटिसिआ सिङाव दोननानै सामलायनो हाया। इट्स आउट अफ द पारभिउ।